खुलुमबाय दिनै 9 एप्रिल 2024 मंगलबार आसामनि काछार जिल्लानि सिलचरनि सिङाव थानाय दुलुगां हारिनगराव सासे आइजोआ गावनि 3 गथ'फोरखौ फिसाया नखराव गैयै समाव बुथारदों आरो बियो गावनि बिनानावखौबो गाग्लोबदोंमोन। नाथाय बियो गावखौ रैखा खालामनानै न' सिङाव दरजा फांथेनानै थानो हागौदों। जाथायखौ खालामनाय आइजोनि मुङा जाबाय सेना आफरुज। फिसाय साफिक उद्दिना न'आव गैयै समाव गथ'फोरा गेलेबाय थानायाव आइजोआ बे जाथायखौ खालामदों। नाथाय सायनाया बे जाथायखौ मानि जाहोनाव खालामखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। करिमगन्जनि सिभिल हस्पिटालाव गोथै सहखौ जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों आरो बे जाथायखौ लानानै गोबां मानसिफ्रा सावरायलायगासिनोबो दङ। आसामनि करिमगन्जआव सासे दुथां सुबुङा सासे थैखानाय हिनजावसा गथ'खौ करिमगन्ज सिभिल हस्पिटालाव पस्टमर्टेम खालामनो थाखाय पस्टमर्टेमनि रुमाव दोनथ'नायखौ जिनाहारि खालामदों आरो गथ'आ बिसनि मुलि लोंनानै थैदोंमोन आरो जाथायनि उनाव दायनिगिरिया पुलिसजों हमजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय अन्जु रबिदास। केरलानि तप्रामकुट्टियाव सासे 14 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'आ गावनि न'आव सानजौफुनि ओंखाम जाखांनानै गावनि जाखांनाय थोरसि आरो लथाफोरखौ सुबाय थानाय समावनो हरखाब थर गैयै जानानै गोलैनानै थैदों। थैनाय हिनजावसा गथ'नि मुङा जाबाय श्री लक्ष्मी। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगावनि रामाकृष्ण शिवाश्रम मन्दिराव सिखावा हरनि समाव खाबु लानानै हाबनानै मन्दिर सिङाव थानाय सना रुपा आरो डनेशन बक्सखौ खावना लांदों आरो बेफोर गासै जाथाया सीसीटीवी केमेरायाव रेकर्ड जादों। केमेरायाव सेबखांजानाय बायदिब्ला सिखावफोरा गासै 3। दा बिसोर सिखावखौ एरेस्ट खालामनो थाखाय पुलिसआ इनभेस्टिगेशन खालामगासिनो दङ। हाग्राम महिलारि आरो प्रमद बर'जों सौलायथोंसै, मैसो फेरानि बायदि गुद्दा गुद्दि सौलायबाय थाथोंसै, जोङो सिंजों थं ब्लेड, जोंनि देरहानाया रोखा जाखाबाय होननानै एमपि बिजाथि गर्जुन मुसाहारिया बुंदों। नि गेजेरावनो जोंनि बे 1 नं क'क्राझार लकसभायाव गर्जुन मुसाहारिया गरिबखौ गैया खालामदों। जोङो परबजरा, क'क्राझार, गसाइगाव, चिरां, बाक्साल' नङा, जोङो जोंनि समस्तियाव फ्राय गिदिंजोब्बाय। नैबे परबजरा ओनसोलनि जोंहा गार' कमिउनिटिनि बिथांमोननि गेजेराव जोङो दिनै हाबफैजेनबाय। दा बिथांमोननि खोथानिफ्राय जोङो मोनथिनो मोनबाय, बिथांमोना जेरावखि थाया मानो बिथांमोना सोरबा BPF सोरबा UPPL, मेक्सिमाम BPFनि गोजामोन बिथांमोनहा। खिन्थु बिथांमोना बे खोथाखौनो बुंदों, जोङो थांनाय 2014आवबो BPFआ गावसोर बुंनायखाय जोङो देरहागोन होननायखाय जोङो होबाय आरो 2019आवबो बिथांमोना बिनायखाय जोङो होबाय होननानै बुंदों। खिन्थु खननैयावबो बिथांमोना जोंनि भटखौ लानानै देरहायाखै, आद्रिसो खालामहैदों। दा बेखायनो बिथांमोनहा बे एखे बयबो होनबाय, जोङो जेरावखि थाया मानो एबाराव जोङो आखाइनि अनगायै रावनोबो होआ। दा बे बिराद मोजां मोनसे खौरां जोंनि कंग्रेसनि थाखाय, इन्डियान नेशनेल पार्टी कंग्रेसनि थाखाय। बयबो कंग्रेसखौ लुबैदों जे भारत हादरावहाय राव लानानै, धोरोम लानानै, जाथि लानानै गोबां गावजों गाव दाङाबाजि, जोंनि फरायनाय गथ'फ्रा साख्रि बाख्रि मोनला, जोंनि बे परबजरा ओनसोलाव मोनसेबो फेक्टरि कारखाना गैया, माथि साफुनखौबो जोङो बेंगलनिफ्राय लाबोनांगौ, ममबाथिखौबो जोङो गुबुन रायजोनिफ्राय लाबोनांगौ, धुप धुनाखौबो जोङो जोंनि जायगायाव मोना, जेबो गैया। जोङो जि दानो गोरों, मोजां मोजां आगर एरनो गोरों, जोंनि लाइमोन गथ'फ्रा जेखाइ खबाइ हेबनो गोरों, बै बुस्थुफोरखौबो जोङो रोंगोन होनदों। नाथाय बेफोरनि बेबस्थाखौ बे BPF गभर्नमेन्टआबो UPPL गभर्नमेन्टआबो BJPआबो खालामना होनो रोङा। अब्ला जोंनि फिसा फिसौफ्रा जायफ्रा डाक्टार, इन्जिनियार, लेक्सारार जानो हाया, बिसोरबोथ' फिसा फिसौ मावनानै जानो हायो। दा बिनि उफायखौ खालामाखै, जोंनि फिसाफोरखौ जाम्बा बुरबक खालामजोबबाय बे गभर्नमेन्टफ्रा होननानै बुंदों। दा बेखायनो आङो बुंदों, एबाराव नोंथांमोनहा गर्जनखौ दिल्लीयाव फाथायहरोबा, दिल्लीनिफ्रायहाय दस्रा जायगायाव थफ्लानै मोनबोयोबा आङो बे जोंनि क'क्राझार समस्तियाव 10 थफ्ला बारा लानानै फैगोन। दा बिथांमोना बे आसाखौ खोब मोजां मोनदों, खारन जोंथ' बयबो सानसे समाव थैनानै थांगोन। हाग्रामा बिथाङाबोथ' अमर नङा, प्रमद बिथाङाबो गेन्द्रा दाबाबो बे सानसे थैगोन, गर्जन, प्रमिला बायद' गासिबो थैजोबगोन। जों थैनायनि उनाव जोंनि फिसाफ्रा मा मावनानै जागोन? दा बेनि बेबस्थाखौ जोङो खालामनांगौ नालाय आं होनबाय, आइफोर आफाफोर नोंथांमोना आंनो भट हो। एबार आङो जाय खामानिखौ जोङो होसो बम्बे दिल्लीयाव थाङो, जे खामानिखौ मावनो जोङो होसो केरेला तामिलनाडुआव थाङो, बे खामानिफोरखौ जोङो जोंनि जायगायाव लाबोजोबगोन आरो जोंनि बिदा फंबायफ्रा
बिसि फिसा गारनानै गुबुन जायगायाव होदावरि थांनांनाय नंला आङो बे आसाफोरखौ होनायाव रायजो राजाफ्रा खोब रंजानाय मोन्दों आरो खोथाया बिराद सियर जोङो हाग्रामा आरो UPPL प्रमद बर' बिसोर मानैजों सौलायथोंसै मैसो भेरानि गुद्दा गुद्दि सौलायथोंसै जोङो सिंजों थंब्लेट जोंनि देरहानाया रोखा जाखाबाय माथो आइफोर आफाफोर बिसिनि साखा फारायालाय बे मासे मोसा आरो मासे सिंहआबो होनो आं बोलो गोरासिन मोसायाबो होनो आंना अजना बांसिन आखायनो मोजां बुलायबा आङो सिंहखौ फेजेनो दा बेलाय बिसिनि भाषाखा दा देरहानायखौ जों नुयो 2014 देरहादों नामा BPFआ 2014 देरहादों नामा UPPLआ 2019 देरहादों नामा BPF आरो UPPLआ माथो नब कुमार सरनियाजोंनो आगसि आगदा खेरखानायजों ओरै होगाफा सानैबो गांलाब नब कुमार सरनिया पार्लियामेन्टआव टेन्टहैबाय थाबाय बेनो नामा बिसिनि खोथाया दा नामा BPF आरो UPPLआ माथो नब कुमार सरनियाजोंनो आगसि आगदा खेरखानायजों ओरै होगाफा सानैबो गांलाब नब कुमार सरनिया पार्लियामेन्टआव टेन्टहैबाय थाबाय बेनो नामा बिसिनि खोथाया दा रायजोफोर बे हाग्रामा बिथांनि खोथा UPPLनि माबा प्रमद बर'नि खोथा एखे मिसा नंखाय बिसोर थैलाय उजिलाय देरहाया आखायनो नोंथांमोननि भटखौ आद्रिथा खालाम बे आखाइनि समायना सावगारियावनो दले बले हैनानै एखेबारे EVM मेसिना गोदोलायजासे सेरनानै हो बे समाव नोंथाङा बेसेबांसो जौखोन्दो पारसेन्ट लानानै देरहागोनखौ नोंथाङा मिथियो मैया आङो बाक्सायाव थांनानै जिबायदि नुबाय रायजो राजानि दोहौ BPF आरो UPPLखौ सैथारलिया दा बेखौ नायोब्लाथ' एकसिटियासो जानो हागौ माथो बेंगलिखौनो होन सोरबा हिन्दी स्पिकिंखौनो होन सोरबा राजबंशी सोरबा आदिबासीखौनो होन बर'नि अनगायै मुस्लिमनि अनगायै बिथांमोना गासिबो कंग्रेसआवसो थुनो रिजि दा बेखौ नायोब्ला जोङो हिउज मार्जिनाव देरहानो हागौ एबाराव आंनि मेन थांखिया मोनथामसो जागोन एक नाम्बाराव जोङो आबाद फोथाराव दैनि राहा बे बोरै जायगायाव आबाद मावनायनि पद्धतिनि राहाखौ जों खालामना होनांगोन आबाद फोथाराव दैनि राहा जोंनि दै आबाद फोथाराव इरिगेसननि बेबस्था गैया प्रमद बिथाङा जावलिया बावलिया माबा जल जीवन मिशन ओरैबायदि फाग्ला बियो माबा जल जीवननि दैखर खुरला हैदों सिङाव अन्थाइजों जायजों ससेल' खुरनानै माने ओरैनो न' लुबाय आरो इन्जिनियारफ्रा नुबाय बियो आधा घन्टानि बारा दै सालाय जाया ओरैनो फ्लप आरो बेना आइडिया मा नों क'क्राझार बायदियाव नों गाहाय एरियायावहाय नामा एरियायावहाय दैयानो आग्लाय बिग्लाय दङ मानो दैखौ सोर फैसा होनानै बायनांगौ जाखो फालाय बे रायजो राजानिफ्राय कारेन्ट फैसा खांनाय बायदि दैनि फैसाखौ खांनानै लायनो बे बेथन होगोन बेफोर एखेबारे नंखाय मिसा मिसि बेखायनो बिथाङा मा खालामनांगौमोन आबाद फोथाराव दैनि राहा दा बेखायनो गर्जना मा सानदों एबाराव जुदि आं देरहानानै थाङोबा जोंनि आबाद फोथाराव दैनि राहा जागोन आरो जोङो एबारावहाय जोंनि बे हालामावबो बोसोराव फसल मोननै मावगोन फसल मोनसेयाव 50 मन आरो नैथि फसलाव 100 मन 50 मन गासै बोसोराव बिगासे हायाव जोङो 100 मन माइनि आबाद बरनगोन आरो बिगानै हाबा 200 मन दा जोङो आलासि दुमसि बे 6 जन 7 जन परिबारा जासे जानानै जाब्लाबो 50 मननि बारा जानो हाया 150 मना ओरैनो थाबाय दा बे 150 मन माइखौ जोङो फाननानै फिसाफोरनि स्कुलनि एडमिशन खालामगोन गथ'फोरनि इउनिफर्म बायगोन खाथा कलम बायगोन आरो जोंनि बे साबोन माथि साबोननि फेक्टरि थाबाय नालाय जोंना बे एलेकायाव ममबाथिनि फेक्टरि थाबाय नालाय सेन्देल बानायग्रा फेक्टरि थाबाय नालाय साबोन बानायग्रा फेक्टरि थाबाय नालाय जोंनि बिमा हारिया बिफा हारिया बाहाय खामानि मावनानै बयबो माहाजोन जासिगोन आरो मा 5 बोसोर 10 बोसोरनि गेजेरावनो जोंनि बे 1 नं क'क्राझार लकसभायाव गर्जन मोसाहारिया गरिबखौ गैया खालामगोन नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि